जतन खुलुमखा तेपुं kaham आं बिसेसके कायसा कक माहासेनाय मियाफ्रो तुई माइरांगो अबहाय कायसा गतना आं थांखा चिनि महाराष्ट्र न चिनि बुबाग्रा न बालाय खेन बरक मान सम्मान नष्ट खायखा अबतिपारा इतिहास पुइला अंखाना अबहाय चिनि बुबाग्रा न हानि नौफां न हय मान सम्मान इज्जत नष्ट खायमाने अब ngैमाया जों जत साइमानो चिनि इतिहास गोथां तंख जों 184 जन राजा जों कक सालायो बनि बसं तंख आं सारा भारत गुरिखा आं साइमानो चिनि तिप्रान इतिहास लाइबुमा केबन करै ताकफान चिनि प्रमाण तंख चिनि लिविंग हिस्ट्री चिनि राजबारी तंख राजानि बंश तंख अमायक्लाय जों जत्तनो बालायखेन प्राउड ते गर्व जों बन नुगुई शुधु तिप्रान बरक गया सारा भारत वर्ष बरक बन जत्तनो बर मुराव बन महाराज हिनै जत्तनो हनो शुधु भारत सारा बै विश्व पृथ्वीर इवेन आनि बिस्कांगो आं गोबां मालायखे चिनि बरं बना अमित शाह होम मिनिस्टार बाय बनि जे सावो चिनि महाराज प्रदुकिशोर बबाहाय दं रंबो सोंगो बनि जे सि बसुक बरमरो खरज होम मिनिस्टार किन्तु तिनि चिनि बरक रक आबनो जों नुगिया सिया निजिनि बुमा बुफानो निजिनि इतिहास न निजिनो नष्ट खायो निजिनो डाउन खायो अब ngैमाया बनिबा आं अम्मा सानाय चिनि पाताल कोयाने कक पाताल कोना तो आं सिनेगो बन आनिसा अनेक चराय बना जराय फसे नुगुइ फायो बनि तमुंसामंग आं काहाम गसाय मानो बना बसुक चिनि महाराज बुबाग्रा हामजाक महाराज सिनागो लाख लाख रां नामानि रां चामानि आबनो ताबो नों टिख्लाय रेडि नों लाचना दरकार आं नुगुइ दं आं सिगो नों एक समयनि नि रिक्सा गाना पूजा गरै रेसनि माइरं कारि जानानै पूजा गरै नों आं बट्टी खायफ्र कलेजो नों कलेजो बट्टी माया निनि मार्क कमनि बागै वुमेन कलेजो रिजेक्टेड आं सितिनि थांगै आरनि प्रिन्सिपाल आनि क्लासमेट आनि बन्धु आनि खर सिनिजाक प्रिन्सिपाल आं सिनिजांगै बना रिक्वेस्ट खालायो नों बट्टी खरौ निनि बट्टी रिजेक्टेड तांगै के निनि बेलाय मार्क कम निनि अनार्स गरै निनि मार्क बर्डार मार्क नों 12 पास खायफ्र आं नुगजाक तिनि नों आं वाइ सांतांखा 3-4 बছর आपनो नां बार बुजों चेष्टा खालायखा नों बुजिया नों बैनिखौ खोनाया नों बेलाय सिजागो रोंजाव निनि साकनो नों तो कुनि सिया आं साइमोनाव नि दंमोन थामसिबाबो ता बुटवासि जेब्ला थामसि गोनां आ बुटवा थामसिबाय साम चुगिया ब्रेन बैसो माखायनाय नों बै इउज खायजागो जोंथ' न बिजेपि थांमानि कंग्रेस मोन आबो जलाया पाब्लिक तांगे जलेबा निनि उद्देश्य लक्ष्य गोमाय थांखा नों ताम वान सकमानि नों ताम नायमानि बांलादेश गो बैक बुट बयकट तान बुट बयकट खाय तिपराय जगो बेआइनि बुटार इलिगेल इमिग्रेन्ट्स इलिगेल बुटार गोबां दङ उ बेआइनि बुटार न साब खारिख्लाय होया थाक नों बुट बाजायन सावो अबनिनो आं माने अनेक कक सालायखा कक नदै नों बुट बयकट खायो दैट मीन बुट बयकट माने नों गणतन्त्र न मानिया संविधान मानिया आफ्रो अनन सारखा नों बिप्लब देब मुख्यमंत्री न बांलादेश हिंखा जों तो हिया नों एसे कक कट सामानि चिनि हा चिनि शासन मुख्यमंत्री बिप्लब देब बांलादेश गो बैक उकर बेंक थांखा गनों साय दम खामो नों जरा मस मानिया असंगिया ताम कक साइटं अमाय कक सगै मोनथाने नों इमोशनल ब्लैकमेल खायो
rang lag kudi rang kalak khlaika abo bisui tongo angni rang rijak ni party no ang onek rang dikha ni party ni cash khlaina bagoi ang sini ya kwangma rang dikha tam bagoi cash khlaina energy khlainai ang biang thangkau naharmung nini pai pas khaika nung sabla astarego raingnai 2020 na chung abo declare khasinai Supreme Court nung busuk bune thoke kha ni tam tong mani ni kamai tu tam tong ang to noi tong ble ei om hairo ngkai ni tong mo se buja jagya nung je kok koto samani abo taw nung udro khlaidi kebe nung he kok koto saya chini har chini shason Bangladesh go back বিপ্লব দেব মুখ্যমন্ত্রী বাংলাদেশি উকর বৈশিদ सा नों हाय केव सानै करै नोंखे मेन्टेल कबर फ्लुक बुरै नों कोर वान समा करै नोंनि गियान करै नों खाकागो नों गासा सिनाटा गाहाम नेटि गाहाम नोंनि तमना गाहाम के साइमानो नों दिल्ली थांब्रो नों कयबार बर गलायखा टीएसएफ खायब्रो टीएसएन प्रेसिडेंट जाना मुजागो नों आरो गलायखा टीएसएफ खायफ्रो वालाय थांगो आईपीएफ दिखायफ्रो दल वालाय थांगो आईएनपी दिखायफ्रो दल वालायगो बेकार वालायगो नों सा वालाय तो नों लाचिया दे ननो बैसा जाय खने चुप खा दंरा दे जरा का हम फेके सामख्लायलायनाय नोंखे अब हायसों यांखाय नों महाराज बाय नों दे कमप्लीट हायतो नों महाराज जलेन हायतो हायदा नों साबो हान नफां नों तो बने प्रजासी नोंखौ नोकरै नों बने गियान उपाया बुद्धि उपाया बाहाके नों बने बाय नोंसोर हे दंखाबो जोंनि बुबाग्रा बायबा बने बागै पाब्लिक द बिचार खायनाय पाब्लिक सानाय नों कयदिन तो नाय स्कट नागै नों कयदिन तो नाय पिजि नागै ता क्वार्टार नाय दं क्वार्टार वीआईपी क्वार्टार नों वीआईपी दाबा बने बागै नों वान सकदि नों रियलाइज खायदि आंनि नट जत फलो खाय दं नों जेनेबा थाफोर तामकक साका आने रेकर्ड दं आप्रा नों बुल इंग्लिश हागो नों साका तिनि किप्रि माने रक आवर लाइफ इज थ्रेटेन नों थ्रेटेन हे ट्रीट टेन हिस हमलो ट्रीट मानतामबा इंग्लिश हाया लासे नों वर्ल्ड फोराम रगो इंग्लिश जाया सामानि आबर नों लासे नाम्बारटा थ्रेट हमर ट्रीट दं साद्रंगै प्लान्टिस गथ' गैया आब्रा नाय दंलै लाजुंसा नों हाय गोबां थांनाय दं जेनेबागो नों ताम सागाबा नों बैनि रां तां गुरेगो निन ताम तंमाने अब नों लाचिदि हामबाय